खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मरिगाव पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय मरिगावआव सा 17 साइबार क्राइम अदेबानि अनलाइननि गेजेरजों रां लुथिग्रा दुथांफोरखौ एरेस्ट खालामनो हादों आरो बिसोरनिफ्राय गोबां सिम कार्ड पेन कार्ड आधार कार्ड बेंक पासबुक बायदि मोननो हादों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला दुथांफोरनिफ्राय मोन 107 सिम कार्ड मोननो हादों मोन 33 पेन कार्ड मोननो हादों मोन 33 आधार कार्ड मोननो हादों मोन 29 बेंक पासबुक मोन 23 भटार आइडि मोन 33 चेकबुक आरो गं 39 मबाइल फन मोननो हादों बेनि अनगायैबो मोन 16 एटीएम कार्ड मोननो हादों लोगोसे नोगोद रां बेनि अनगायैबो प्रिन्टार लेपटप आइपेड बायदि गोबां मुवा बेसादफोर मोननो हादों जायफोरखौ अनलाइननि गेजेरजों रां खावनायाव बाहायोमोन पुलिसा फोरमायथिबावदों दि दुथांफोरा बेंकनिफ्राय गोदान स्किम फोसावनायनि सायाव जेब्लाबो नोजोर लाखिबाय थायोमोन बेनि उनाव नंखाय पेन कार्ड आधार कार्ड पासबुक चेकबुक बायदि बायदिनि गेजेरजों रां दिहुनोमोन दुथांफोरनि सोमोन्दै खौरां मोननायनि उनावनो पुलिसा गोख्रोङै संदाननायनि उनाव मरिगावनिफ्राय सा 17 साइबार क्राइम अदेबानि अनलाइननि गेजेरजों रां लुथिग्रा दुथांफोरखौ हमनो हादों आरो बियो मरिगाव पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय मोनसे दुखुनांथाव जाथाय बम बेरनाय जाथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा 32 बोसोर बैसोनि केम्प नार्जारि बिथाङा बम बेरनायाव थैनो गोनां जादों भारत भुटान सीमा सुकानजुलि फायारिं रेन्जआव बम बेरनायजों 32 बोसोर बैसोनि केम्प नार्जारि बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों मिथिहोनाय बायदिब्ला रेन्जनि सिङाव गावखोन्दा बमा मोनदोंमोन बिथाङा बेखौ सिफायनो नाजानायावनो बमा बेरदों जायनि थाखाय बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों बेल' नङा फायारिं रेन्जआव बम बेरनाय जाथायजों दासिम गोबां सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जाबोबाय गोबां सुबुंफोरानो जोखोम जानो गोनां जाबोबाय आरो गोबां सुबुंफोरानो गाव गावनि न' बांखौ खोमानानै लानो गोनां जाबोबाय मानोना गोबां समाव फायारिं रेन्जआव बमा गावनाया सुबुंफोर थानाय न'आव गोग्लैफैयो जायजों न' बाङा सेवहांगार जानो गोनां जायो बेनि अनगायैबो माब्लाबा समाव सुबुंनि देहायावबो गोग्लैफैयो जायनि थाखाय सुबुंफोराबो एखम्बा जिउ खोमानो गोनां जायो आरो माब्लाबा समाव जोखोम जानानै थानो गोनां जायो माखासे ओनसोलफोराव फायारिं रेन्जआ सुबुंफोर थानाय खाथियावनो जायनि थाखाय रायजो राजाफ्रा फायारिं रेन्जखौ सुबुंफोर थानायनिफ्राय गोजान जायगायाव खालामहैनो थाखायबो गोबां दाबि खालामबोदों नाथाय बिथांमोननि दाबिखौबो आबुं जानायखौ नुनो मोननाय जायाखै बे खेबाव भारत भुटान सीमा सुकानजुलि फायारिं रेन्जआव बम बेरनायजों 32 बोसोर बैसोनि सासे बर'आ जिउ खोमानो गोनां जाबाय बिजेपिनि दैदेनगिरिनि न'आव बुफाय बुसि खालामनाय जाथाय चिरां जिल्लानि बासुगावआव बिजेपिनि दैदेनगिरि भास्कर मण्डलनि न'आव बुफाय बुसि खालामनाय जाथाय बिसि थाखानायनि उनावबो गुबुननि बिसिखौ मोजां मोननायखौ लानानै बुफाय बुसि खालामनाय जाथाया जानो मोन्दों सुबांकर मण्डल मुंनि सुबुंनि बिसिजों इनायै सोमोन्दो लाखिनायनि अजद सुबांकर मण्डला फोरमायथिनाय बायदिब्ला बिजेपिनि दैदेनगिरि भास्कर मण्डला सुबांकर मण्डलनि अदेबानि गावनि बिसिखौ मोजां मोनोमोन जायनि थाखाय मबाइल गिफ्ट हरो फन हरबाय थायो मेसेज हरबाय थायो जायखौ गोबां खेब हेंथाबो होनाय जाबाय नाथाय बिजेपिनि दैदेनगिरि भास्कर मण्डला फिन मेसेज हरदों जायनि जाहोनाव रागाजों सहायनो हायैयाव बिजेपिनि दैदेनगिरिनि न'आव थांनानै बुफाय बुसि खालामहैनाय जादों होननानै फोरमायथिदों सुबांकर मण्डला बिजेपिनि न'आव बुफाय बुसि खालामनाय जाथायखौ लानानै पुलिसनोबो खौरां हरनाय जादों उनाव पुलिसा फैनानै सुबांकर मण्डलखौबो एरेस्ट खालामनानै पुलिस थाना फारसे लानानै थांदों सुबांकर मण्डला गावनि बिसिनि मबाइलखौ पुलिसनि आखायाव गथायनानै होनायनि सिगां बिथांजोआ भास्कर मण्डलजों मेसेजाव मा सावरायोमोन बेखौबो खौरां बिजोंनि गेजेरजों दिन्थिदों आरो फोरमान होदों मेगनाव मोदैल' बोहैदों मेगननि मोदै हुगारनायनि अनगा आरो जेबो राहा गैला थैनाय साब इन्सपेक्टर जुनमनि राभानि बिमानि मेगनाव मोदैया राननो रोङासै जोबथायाव साब इन्सपेक्टर जुनमनि राभाया जाब्रथायजोंनो जिउ गोमादों होननानै फोसावबाय सिबिआइआ जोबथा रिपर्ट होनायखौ लानानै मेगनाव मोदै हुगारदों जुनमनि राभानि बिमाया जेबो राहा गैया सिबिआइआ जि बुंदों बेखौनो गनायनानै लानो गोनां जासिगोन मानोना आं लोरबां आरो अफिस बायदिफोराव खाथिंनो थाखायबो उन सिगां नखराव रावबो गैला होननानै दुखु फोरमायथिदों बेनिखायनो आंहा जेबो राहा गैला होननानै खौरांगिरिनि सिगाङाव दुखुखौ फोरमायथिदों जुनमनि राभानि बिमाया सिबिआइनि रिपर्टनि सायाव बिथाङा बुंथिदों दि सिबिआइआ जाथायखौ नुवालासे सन्देहआवनो जुनमनि राभाखौ जाब्रथायजों जिउ गोमादों होननानै रिपर्ट होदों बेनि अनगायैबो दा गासैबो गोरोबनानै जुनमनि राभाखौनो दायनिगिरि बानायसिगोन होननानैबो बुंथियो बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि जायनाखि जुनमनि राभाया आसाम सोरखारनिनो मानसिमोन नाथाय जुनमनि राभा थैनायनिफ्राय दिनैसिम आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया
खेबसेबो सिथ्लायाव गाखोयाखै जेरावनाखि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गुबुननि न'फोरावबो दुखुनि समाव थाङो नाथाय हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मानो खेबसेबो फैयाखै बेयो साननो गोनां होननानै बुंथियो थैनाय जन्मनि राभानि बिमाया लोगोसे गासै जाथायखौ इसोरानो नुजोबदों बेनिखायनो बे जाथायनि सायाव इसोरानो बिजिरगोन होननानैबो इसोरनि सायाव गासैखौबो एंगारनानै होयो बिथाङा ओजोंहाय सिबिआइआ जोबथा रिपर्ट होनायनि सायाव गोजोननाय मोनाखै ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बिथांमोना फोरमायथिदों दि जायनाखि जन्मनि थैनाय जाथायखौ लानानै रायजो राजाफोरजों लोगोसे नखरनि सुबुंफोरा बे जाथाया बुथारनाय जाथाय होननानै बुंबोदोंमोन आरो बे जाथायाव पुलिसफोरनि आखाइ दं होननानै पुलिसनि फारसे आसि दिन्थिबोदोंमोन आरो बे जाथायखौ लानानै पुलिसफोरखौबो रैखाथि होबोदोंमोन बे बेलायाव जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय सिबिआइखौ लाबोनाया सन्देह गोनां होननानै बुंथिदों आरो सिबिआइआ दा जोबनायाव जन्मनि राभाखौ जाब्रबथायजों जिउ गोमादों होननानै जोबथा रिपर्टखौ होबाय बियो गनायथाव नङा आरो बेजों गोजोननाय गैया होननानै बुंथियो रायजो राजाफ्रा उत्तराखन्डआव इउनिफर्म सिभिल कड बिलखौ पास खालामबाय उत्तराखन्ड रायजोआनो भारतनि मादाव गिबिसिन रायजो जाबाय जाय इउनिफर्म सिभिल कड बिलखौ पास खालामदों बे बिलनि गेजेरजों गासैबो समान मोनथायखौ मोननो हागोन उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रि पुष्कर सिंह धामी बिथाङा बे बिलखौ थिसनदोंमोन दा बे बिला पास जाबाय हाबा जानायनि बेलायाव गथ' गथाय खांनायनि बेलायाव समान मोनथायखौ मोनगोन डिभर्स अदेबानि फाथैलाइ बिसिनायनि बेलायाव आरो बिमा बिफानिफ्राय फिसाज्ला फिसाजोआ धोन सम्पति मोननायनि बेलायाव गासैबो समान मोनथायखौ थागोन आरो बयनिबो थाखाय आयेना समान जागोन सिगाङाव गाव गावबागाव धोरोमफोरनिया गाव गावबागाव आयेन अदेबानि पार्सनेल ल' थायोमोन दा बेफोरो थानाय नंला बे बिलनि गेजेरजों गासैबो समान मोनथायखौ मोननो हागोन गासैनिबो थाखाय आयेना समान जागोन आरो रावखौबो नेवसिनाय जानाय नङा हिन्जावसाफोरनोबो बिमा बिफानि सम्पतिखौ समानै होनो नांगोन सासेनि गोबां जुलि खालामनो मोननाय नङा जुलि जायालासे ज' थानायनि थाखाय रेजिस्ट्रेसन खालामथारनो नांगोन नङाब्ला सेल्फ डिक्लेरेसन होथारनो नांगोन हाबा आरो डिभर्स अदेबानि फाथैलाइ बिसिनायनि बेलायावबो रेजिस्टार खालामथारनो नांगोन जुलिनि बैसोआ हिन्जावसानिया 18 बोसोर बैसो जानो नांगोन आरो हौवाफोरनिया 21 बोसोर बैसो जाथारनो नांगोन नाथाय एसटि खथानि सुबुंफोरा बे आयेननिफ्राय बायजोआव थागोन ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनो थाखाय संबिजिदाव गोदो गोदायनिफ्रायनो आलदायै आयेन दंखायो बेनि थाखायनो एसटि सुबुंफोरा बे आयेननिफ्राय गोजानाव थागोन होननानैबो मख'खानाय दङ फोरमायथिनो गोनांदि भारतनि बिजेपि थानाय रायजोफोर जेरै गुजरात आसाम बायदिफोरावबो बे इउनिफर्म सिभिल कड बिलखौ पास खालामनायनि थाखाय प्रसेसा जागासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों अदेबानि जोंनि आसामावबो बे आयेना थाबैनो जानो हागौ आसामाव 1 बोसोरावनो खौथि रांनि जौ फाननो हादों रांखान्थि बोसोर 2023-24 नि गेजेरावनो जौ गलानिफ्राय 3,816 खौथि रां मोननो हादों होननानै फोरमायथिदों एक्साइज बिफाननि मन्थ्रि परिमल शुक्लाबैद्या बिथाङा रां बावजा जथुमायाव बेखौ मिथिहोदों बिथाङा फोरमायथिदों दि रांखान्थि बोसोर 2023-24 आवनो जौ गलाफोरनिफ्राय 3,816 खौथि रां मोननो हादों बेनि मादाव गुवाहाटियावनो साननैनि मागो फोरबोआव 12 खौथि 50 लाख रां मोननो हादों बोसोर गोदानाव 8 खौथि 50 लाख रां मोननो हादों दिवाली फोरबोआव 6 खौथि 80 लाख रां मोननो हादों आरो सानथामनि दुर्गा फुजायाव 22 खौथि रां मोननो हादों होननानै फोरमायथिदों आसामाव थानाय नंला सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिल अदेबानि AHSEC आसामनि एसेम्ब्लियाव आसाम स्टेट स्कुल एडुकेसन बर्ड बिल ASSEB 2024 खौ थिसनबाय आरो बे बिलनि गेजेरजों बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम आरो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलखौ सरजाबनानै गोदानै आसाम स्टेट स्कुल एडुकेसन बर्ड दानाय जासिगोन आसामनि सेकेन्डारि एडुकेसन सिस्टेमखौ साबसिन खालामनो थाखायनो सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलखौ सरजाबनानै ASSEB खालामनाय जासिगोन जेराव सासे चेयारमेन थागोन आरो बिथांनि सिङाव इन्डिभिजुवेल भाइस चेयारमेनबो थागोन गासै 24 सोद्रोमा थागोन बिथांमोननिया 3 बोसोरनि टार्म थागोन 3 बोसोर आबुं जायोब्ला टार्मखौ रिनिउ खालामनो हागोन फिन नाक्सालाइट उदखारिनि गुलि गावनायाव 2 पुलिसनि जिउ खहा झारखन्डनि चतरा जिल्लायाव नाक्सालाइट आरो पुलिसफोरनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय जादोंमोन जेराव 2 पुलिसा जिउ खोमानो गोनां जादों आरो माखासेया जोखोम जानो गोनां जादों चतरा जिल्लानि बेरियो हाग्रा ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो नाक्सालाइट थाबोदों बेनिखायनो पुलिसा गोलाव समनिफ्रायनो अपारेशनबो खालामबोदोंमोन बेयावनो पुलिस आरो नाक्सालाइटनि गेजेराव गोख्रोङै गावलायलायनाय जाथाय जादोंमोन जेराव 2 पुलिसा जिउ खोमानो गोनां जादों आरो माखासेया जोखोम जानो गोनां जादों जोखोम जानाय पुलिसफोरखौ एयारलिफ्ट खालामनानै रांची फारसे लाबोनायबो जादों फोरमायथिनो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगांबो छत्तीसगढ़आव
नाक्सालाइट आरो सीआरपीएफफोरनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय जादोंमोन जेराव साब्रै सीआरपीएफनि जवाना जिउ खोमानो गोनां जादोंमोन। साब्रैनि मादाव आसामनि चिरां जिल्लानि सासे सीआरपीएफ जवानाबो जिउ खोमानो गोनां जादोंमोन। ओजोंहाय नाक्सालाइटनिफ्रायबो साद' उदखारिफ्रा जिउ खोमानो गोनां जानायखौ रिपर्टआव मोननाय जादोंमोन। बे गुलि गावलायनाय जाथायनि माखासे सान उनावनो फिन झारखन्डआव नाक्सालाइट आरो पुलिसनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय जादों जेराव पुलिसनि सानै जवाना जिउ खोमानो गोनां जादों। बिसायख'थिनि गोख्रोङै फोसावदिं मेल खुंबाय थानायनि गेजेरावनो थरनै बम बेरनाय जाथाय। थरसेया बिजाथिनि अफिसनि मोखाङावनो बेरदों आरो गुबुन थरसेया गुबुन दोलोनि मावख'आव बेरदों, जायजों गासै 28 सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों आरो गोबाङानो जोखोम जादों। पाकिस्तानाव जादों बे जाथाया। पाकिस्तानाव दिनै जेनेरेल इलेक्सन खुंजागोन। नेशनेल एसेम्ब्लिनि मेम्बारफोरखौ सायख'नो थाखाय दिनै पाकिस्तानाव जेनेरेल बिसायख'थि जागोन। नाथाय बिसायख'थिनि सानसे सिगांनो पाकिस्ताननि बालचिस्तानाव बम बेरनाय जाथाय जादों। पाकिस्ताननि बालचिस्ताननि पिचिन जिल्लायाव बिजाथिनि मावख'नि मोखाङावनो बम बेरदों, जायजों 16 सुबुंनि जिउ खहा जादों। गुबुन थरसे बमआ बे मावख'नि साखाथियावनो गुबुन दोलोनि मावख'आव बेरदों, जायजों 12 सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों। थरनै बम बेरनाय जाथायाव गासै 29 जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरानो जोखोम जादों। बे बम बेरनाय जाथायाव गोबां सुबुंनि जिउ खहा जानाय आरो गोबां सुबुङा जोखोम जानायनि अनगायैबो खाथि खाला थानाय गारि मटर बायदिफोराबो बमजों बिरखारजोबदों। बेबायदिनो पाकिस्तानाव बिसायख'थिनि समावनो मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों। बेनि अनगायैबो बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंबाय थानायनि गेजेराव गोबां दाङाबाजि, गोबां आयेन बेरेखा खामानिफोर जाबोनायनि अनगायैबो गोबां हिंसा जेरै बुलायलायनाय बायदि जाथायफोरा जाबोदों होननानै रिपर्ट मोननाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।